So hello guys, जों दा खान्थाल जानो नागिरदों, बेखायनो फंबाया खान्थाल लांगासिनो दं। हिन्जाव नागिरनानै होनो बिनो। हिन्जाव नागिराखै, हिन्जाव मोनैनि खान्थाल दानगासिनो। ini खान्थाल गोथां जानो नागिरदों। सासेया खान्थाल दानग्रा, नै सानैया नायग्रा। Oh my god! Wow! खान्थाल जाग्रा। Oi, dan tabrak. Bola. Makan ahli kali yang bener-bener. Awak bisnis raih ni kamu senang enggak? Ini mau umur raih bawa kena senang. Nah, ini kayak ini. खान्थाल जाग्रा। Saya sampai sini. Ini jawab mari bawan beri ya. Manesor. अमा गोदाबाय। बिदि जानो। Tahu kemana? Bang lagi. Jangan nama. Jangan. खान्थाल जासुलिफोरा लागाव संख्रि आंनावबोथ' हैसै खान्थाल Dari katol karaya di. Kantalan jebay.